लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं। दायो आङो जोङो थांनो नागिरदों आरोना बे गोदो जोंनि बिर जोहोलाव एबा जोंनि थिखोना जोहोलाव बा जायनाखि बिर जोहोलाव दंमोन बिथांमोना बे जायगायाव दानस'जादों एबा बुथारजादोंमोन होननानै जों खोनादों। बे मुङानो जाहैबाय आलायखुंग्रि। जों बे जायगायाव जों थांनो नागिरदों। मा रोखोम जायगाया स' बिदिबा जों आवगायनि। लामाया अन्थाइबारि गोजा एकदमबारे खस्थ' आरोना नै बिराद गाज्रि सेस जुथा सिजोब्बाय। नैबे जाहैबाय शिब मन्दिर आरोना लोगोफोर। सरलपारा लामा माबा खारायगाव मोनलाबायहैबाय आरोना बिसमुरि खारायगाव ओमफ्राय नैबेजों थांबाय बे आलायखुंग्रि दैसाया आरोना जायगाफ्रा बहुद चेन्ज जाबाय नालाय जों मिथिस्लाबासै जों आन्दायलाबायफैबाय आरोना। आदसा लोगोफोर जों मोनफैमारबाय आरोना बे थिखोना जोहोलाव बे रुंसारि जानानै थांनाय मुर्तिखौबो जों मोनफैबाय। नै बेफोरबायदिनो बिराद मोजां जायगाया बरियानो। जों दायो नोंथांमोननो जों देखायगोन आरोना मुर्तिखौ। लोगोफोर नैबेनो नै थिखोना जोहोलाव गोदोनि समाव जाया बिराद दुखु खस्थ' नांनानै रुंसारि जानानै थांबाय आरोना। बेबायदिनो बहुद मोजां साजायबाय नैबेनो नै लोगोफोर नै जाया फैबाय नोंथांमोनाबो नुफैबाय जानांगौ। बे अरनबारि गेजेराव आरोना अरनबारि गेजेराव बिथाङा नैबावनो रुंसारि जानानै बिदि जानांदों आरोना। दैफ्रा सेस बादामालि खानाय गोजा। जों खोनानो मोन्दोंमोन दैया ससे गोजा बोहैयो दासिमबो होननानै जों खोनादोंमोन आरोना। थेवब्लाबो दासिमबो बे जायगायाव एसेब्लाबो एसे जुदा रोखोम आरोना नै गोसोमहां माहां आरोना नै बेखौनो बुंदों जानांगौ। आंबो दांनाय नायनोसै आरोना गानाय नायनोसै। गोदोनि बिर जोहोलाव फारौ दङ दाउ दङ नैबावनो बे खाम्फा लुनायावनो नैबेनो लोगोफोर नै बेखौ मोनसे खाम्फा हिसाबै लुनानै गालांबाय बावनो नै दा फारौ दङ। गोदोनि समाव अन्थाइ जाय जोंनि बे बिर जोहोलावा रुंसारि जानानै थांबाय अन्थाइफ्राव नांनायफ्रा गोजा गोजि गाब गानानै दं होननानै बुंनायलाय जों फैदों। आदसा बे रावा नंमारगौ सैथोमार अन्थाइफ्रा नायनो गासिबो गोजा जाया फैबाय नोंथांमोना नुफैबाय जानांगौ। नै बर' सुबुंखौ बासायनो थाखाय बर' हारिफोरखौ जौगाथियाव लाबोनो थाखाय बिथाङा इनायै रुंसारि जानानै थांबाय। अन्थाइफ्रा दासिमबो गोजायैनो दङ बे गोमोरनानै थाङाखै दासिमबो नै गोजा नै मुर्तिया नैबेनो आरो खाम्फाया नैबे आरोना जाय मानसिया रुंसारि खालामजादोंमोन बाव जिरायनानै अन्थाइयाव जिरायनानै दै लोंदोंमोन आरोना जों खोनानाय मथे गोबां मानसिया बिथांखौ बावनो थैनाय हिसाबै बावनो रुंसारि जानाय हिसाबै फैयो नायफैयो आरो फुजा खालामनानै गालाङो आरोना। दैयाबो गोग्गो ना
बहुद मोजां आरोना जायगाया इन्टारेस्टिं नांदों आरो समायनाबो नुदों जायगाखौ। लोगोफोर जोङो बे जायगानिफ्राय थांसिगोन गुबुन दाबसे जायगायाव जोङो आवगायलांनोसै। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो माबायदि जायगाफ्रा नोंथांमोनाबो फैयो जाखानांगौ। जोङो बे थिखोना जोहोलाव बे रुंसारि जानायखौ जोङो दिनै फैनानै नायफैबाय नुफैबाय जों बहुद गोजोननाय मोनदों। जोङो बेफोरबायदि रुंसारि खालामजानाय जायगाया उमुक जायगायाव बेफोरबायदिल' जों खोनानो मोन्दों, दिनै मोगथाङाव रियेल जों नुनो मोनबाय। दा लोगोफोरजों थांनो ओंखारबाय नै लोगोफोराबो आवगायबाय मावनो। नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोना जों बबे दाबसे जायगायाव जों आवगायलांनो हाबावो नोंथांमोना नायलांबानो जाबाय।